सांग्रां जा हाबा जाखानाय आइजो एबा गुबुननि बिसिखौ मोजां मोननायनिफ्राय सांग्रां जा। गुबुननि बिसि एबा हाबा जाखानाय आइजो आरो गावनि बिहामजोखौ मोजां मोनोब्ला नोंथाङा गोख्रों साजा मोनगोन। नंगौ, गोदान आयेननि सिङाव गावनि बिहामजो मोजां मोनग्रा आरो गुबुननि बिसिखौ मोजां मोनग्रा सुबुंखौ गोख्रों साजा होनाय जागोन। नाथाय जुदि सानैबो मोजां मोनलायनायाव गनायथि दं अब्ला आयेन बेरेखा सोमोन्दोनि थाखाय जेबो साजा गैया। नाथाय जुदि गावनि बिहामजोखौ मोजां मोनोब्ला बिनि थाखाय रेहाय होनाय जानाय नङा। सासे लाइमोन आइजो आरो बिहामजोजों सोमोन्दो लाखिग्रा सुबुङा आयेननि नोजोराव दायनिगिरि जागोन। 1 जुलाइनिफ्राय बाहायजानाय बे आयेना आइजोफोर आरो गथ'फोरखौ नोजोर बोनानै गोख्रों आयेन बानायनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे सासे उन्दै गथ'जों सोमोन्दो थानायनि ओंथिया गोख्रों साजा। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला हाबानि मुङाव देहायारि सोमोन्दो लाखिनाय सेंग्रा आरो हिनजावसाफोरखौ जोबथेसालियाव दोननाय जागोन। सासे आइजोनि गनायथि गैयाजासे सोमोन्दो लाखिनायनि थाखाय गोख्रों साजा आरो जरिमाना होनो नांगोन। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।